नि सुबुंफोरनि थाखाय जोबोद दुखुनांथाव खौरां दहाय सानजौफुआव खोनानो मोनदों आरो दासिम बिथांनि जि गोथै देहा बे आसामसिम सफैयाखै बेखौबो खौराङाव मिथिनो मोनदों। जुबिन गार्ग बयनिबो गोरबोनि सासे बयजोंबो मोजां मोनजानाय सासे जोबोर टेलेन्टेड सिंगार सासे मुंदांखा सिंगार आसामनि बलिउडनिफ्राय लानानै आप टु गुबुन गुबुन लेभेलालागि बिथाङा गोबां भाषायाव मेथाइ रोजाबबाय 40,000 प्लस मेथाइ रोजाबदों होनना मिथिनो मोनदों बिथांखौ गुबुन गुबुन हारिनि राव हिन्दी असामिस बांला गुबुन गुबुन हारिनि राव आसामनि गुबुन गुबुन हारिनि राव लकगीत बरगीत बिहु खुरिया बिहु मेथाइ मडार्न सं गासैबो रोखोमनि जेसेबां टाइपनि मेथाइ दङ बैफोर गासैखौबो रोजाबनो हानाय बैफोराव माखासे अबदान होलांनाय जुबिन गार्ग बिथाङा बे जिउ गोमाखो बोरै जिउ जोबखो बेनि ए टु जेड जेबो निउज दासिम आं मोनाखै एक्जेक्ट माने इनफरमेशनखौ दाबो मोनाखै निउज मिडियाफोराव जायफोरखौ फोसावबाय थादों बेफोरो बांद्राय सैथो बादि नाङाखै सोरबाबा बुङो स्कुबा डाइभिं खालामनानै बेबायदि जादों सोरबाबा दैयाव गोलैनानै थैदों होनना बुंदों आरो बबेबा मिडियायाव नुनो मोनदों बिथाङा माने हार्ट एटाकआव जिउ जोबदों बेबायदि बुंदों। सिंगापुराव मोनसे जायगायाव थांदोंमोन बिथांजों लोगोसे गोबां मानसि दंफायोमोन जाहैबाय गावसोरनि टीमनिनो जानांगौ माबा मोनसे बेबायदि शुटिंआव थांदोंमोन बा बेरायनो थांदोंमोन बा रंजा खुसि खालामनो थांदोंमोन सिंगापुरनि लैथोआव बिसोर मा खालामदोंमोन जाहैबाय मोनसे दिपआव थांदों जाहैबाय मोनसे यट दं यटबाथ' मा जागोन बेयो नाव बादि मुवा जागोन सरि मुवा नङा नावखौनो होननांसिगोन यट माने फिसा नाव गोदोनि समावथ' यट माने मा बेहाय हि सोंनाय थायोमोन पाल सोंनाय थायोमोन बारजों बुलांनानै बेहाय थाङोमोन आथिखालावथ' बेबायदि जेबो गैला आथिखालाव मा जागोन बे इन्जिनजों सोलिनाय जागोन पेट्रल डिजेलजों सोलिनाय बेबायदि जागोन स' बेजों मोनसे दिपआव थांदोंमोन जाहैबाय लैथो गेजेराव आरो बैहाय सहैनानै जेब्ला ओंखारदोंमोन ओंखारनाय समावनो बेबायदि हरखाब माने हां बन्द जानानै होनखो ना हार्ट एटाक जानानै थैखो बेबायदि बिथाङा गोलैनानै हुस गैयै जादोंमोन आरो बिनि उनाव मेडिकेलाव लाबोदोंमोन नाथाय डाक्टरा बेखौ थैबाय होननानै फोसाबनि मिथिनाया बेनो एक्जाक्ट कनफार्मेशन नङा बेयो कनफार्म नङा बे बाथ्राया नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय जुबिन गार्गआ माखासे मानसिनि गोरबोआव बिथाङा पार्सनेलि मा मानसि मोजां गाज्रि आं बेखौ बुङाखै मोजां मानसि आंनि नोजोराव बिथांनि जि मेथाइ बे मेथाइआ एसे डिफरेन्ट टाइपनि रावजोंबो गोरोबखाया आरो बिथांनि जि मिउजिकनि जि डिजाइन मेथाइनि जि देंखोनि जि टाइप डिजाइन बे डिजाइना मानसिफोरनि गोरबोखौ माने एसे दांलांनो हायो सुगैलांनो हायोमोन माने माबा मोनसे टाच खालामनानै थांनो हायो आरो गोरबोआव माबा मोनसे इफेक्ट गोहोम खोलैनानै गालांनो हायोमोन बिथांनि गोरबोआव बिथाङा बै खोनासंग्राफोरनि गोरबोआव स' बिथांखौ मेथाइ रोजाबग्रा हिसाबै बिनि मेथाइखौ रावबो मानसिया गाज्रि मोननो हाया आसामनि जायखिजाया हारिनि सुबुङानो जाया मानो स' जुबिन गार्ग बादि आरोबाव सासे सिंगार मोननाया जोंनि थाखाय सहज जानाय नङा स' सासे टेलेन्टेड सिंगारमोन बिथाङा नाथाय बिथाङा बे बुहुमाव गैला स' आं दासिम बिनि जेबो आपडेटखौ मोनाखै आपडेटखौ मोनबा नोंथांमोन खिन्थागोन बिथाङा बोरै जिउ जोबनाय मा जाहोननि थाखाय जिउ जोबनाय बोरै मा जानाय बिथाङा दाबो सिंगापुरावनो दङ बिथाङा दाबो आसामसिम सफैयाखै जानो हागौ हरसिम सफैगोन हरालागै सफैगोन बिथाङा मा जानो थाखाय बेबायदि जाखो बेनि एक्जेक्ट इनफरमेशनखौथ' बिथांनि लोगोआव थानाय मानसिफोरा सफैबासो मिथिसिगोन स' बिथांनि थाखाय जोंनि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो दुखु फोरमायदों आसामनि माखासे गेदेमा सुबुंफोरा दुखु फोरमायदों नरेन्द्र मदि बिथाङाबो टुइट खालामनानै दुखु फोरमायदों आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा चिफ मिनिस्टार बिथाङाथ' दिनै इलेक्सन केम्पेइन खालामा ना मा बेबायदि बुंदों आरो बिथांनि थाखाय बेबायदि मोनसे आं बुंनाय खोनादों दहाय मिडियायाव स' जियानो जागोन बे दुखुनांथाव खौरां बेखौ आं बांद्राय बुंला स' आसा खालामबाय सोरगोआव बिथांनि जिउमाया आलो गोजोन थाहैनो हागोन बेखौनो आरज गाबबाय फिउचाराव आरोबाव बेबायदि जुबिन बादि सिंगार जों मोनबावगोन बेखौ जों बुंनो हाया स' दासिमनि आपडेटआ बेनोमोन बिथाङा मा जाहोननि थाखाय बोरै जिउ जोबखो बेनि एक्जेक्ट इनफरमेशना दासिम आंनियाव गैया लोगोफोर जियानो जायामानो नोंथांमोना खिन्थाबाय बे दुखुनांथाव खौरांमोन मानसि हिसाबै बिथाङा दिनैसिम बिसेस जेबो कन्ट्रभार्सि गैया बिथांनो कन्ट्रभार्सि जों जेबो लाइफआव नुफेराखै गेदेर कन्ट्रभार्सि ओरैहाय नुफेराखै सम सम फिसा फिला बायदिसिना जाथायाथ' जाबायानो थाखाय बिथांनिया नाथाय बेफोरो बांद्राय गेदेर मेटार नङामोन सिंगार हिसाबै बिथाङा सासे टेलेन्टेड सिंगार आरो बिथांनि जि भइस बिथांनि जि टन बेयो बयनिबो गोरबोखौ माबा मोनसेथ' गोहोम खोलैनानै गारलांनो हायोमोन बिदिब्ला नोंथांमोना नेक्स्ट आपडेटखौ मोनगोन जेब्ला बिथांखौ जोंनि आसामसिम लाबोयो।